आंनि मुङा मुस्रि फुलुंसु बैसोमुतियारि। आङो बे गुरुफेला हाइ स्कुलनि SMDCनि प्रेसिडेन्ट। आङो प्रेसिडेन्ट जानाय लोगो लोगो बे स्कुलावहाय सारअन्थाइ मोनसे फैनाय लोगो लोगो जोंनि गुरुफेला हाइ स्कुलनि न' थिङा जिजोबदोंमोन। बे जिजोबनायखौ लानानै आङो सासे समाज सिबियारि उइलियाम बसुमतारिनो आङो एप्रच खालामदों। उइलियाम बसुमतारिनि एप्रच खालामनाय लोगो लोगो बिथाङा बेवहाय नायफैदों। आं गोजोननाय मोनदों बिथांनि नायफैनानै एस्टिमेट बानायनायफोरखौ। बेनिफ्राय बिथाङा आश्वास होदों। आश्वास होनाय लोगो लोगो बिथांजों लोगोसे जोङो सिपनि थ्रुआवबो बिथाङा जोंखौ बुंनायलाय एप्लिकेसनखौ हैनो थिननायलाय माधब कार्किनो जोङो एप्लिकेसनखौ हैनाय जायो। उइलियाम बसुमतारि बिथाङा बिथोन होनाय लोगो लोगो जों बे जिनिसखौ एप्लिकेसन हैनाय जायो। बेनिफ्राय एप्लिकेसनखौ होखांनायनि उनावहाय जोङो फैफिनो आरो बिनि उनावहाय बिथाङा फैफिननानै जोंजों रायलायफिननाय लोगो लोगो बिथाङा सिपजों आं रायलायखाबाय होननायखाय होनबाय आरो बिथाङा। बिनिफ्राय बिथाङा सिपनि माखासे खामानिफोरखौ बुंहरनायखाय बिथाङा खामानिखौबो जुरियो। बिनिखायनो बिथाङा दिनै बे खामानिखौ मावफुंजोबनानै होबाय। बिनिखायनो आङो बिटिआरनि चिफ मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौबो आङो गुरुफेला SMDCनि प्रेसिडेन्ट जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आं बिनिखायनो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। मानो होननानै बुङोब्ला बे गथ'फ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों स्कुल हाबबोबाय थादोंमोन। बिनिखायनो गोबां उसुबिदा जाबाय थादोंमोन। अखा हायोब्ला न' थिङा गिजिलाय बे स्कुल हाबनाया बन्द' जानांगौ जानानै फैयो। खस्थ'नि गेजेरजों क्लास लानांगौ जानानै फैयो। बिनिखायनो बेखौ मावफुंनानै होनायनि थाखाय आङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'खौ रोजा रोजा साबायखर बावो। आरो बिनि गेजेरजोंनो आङो गिबि उइलियाम बसुमतारि बिथां समाज सिबियारिया जोंनि बे स्कुलखौ नायदिंफैनानै बानायफुंनानै होनायखाय आं बिथांखौबो गुरुफेला SMDCनि जानानै आङो रोजा रोजा साबायखरखौ बावहरो।